जानोसै बोहैथियाय दा फोजा नोम्फाखौ मानो आइ नोम्फाया मैया दाखालिनिफ्रायनो हरसे उन्दुवाखै बायदिसिना सानबाय थानानैनो उन्दुनायानो जाला नाथाय मानो आइ माथो बुंबावनो आरो फिसा नोम्फायाबो रिटायार जासिगोन बेराफारसेथिं गय बागानाबो अर नांनानैनो गैला बेसर बारियाबो अर खामजोबनानै बेसराबो लस जाबाय बेफोरखौ साननानैनो टेनसन जागासिनो दं नोम्फाया आरो हरै बैथिंजायलाय थफेरामा नोंखौ बिफैनानैनो खर' गरम खालामगासिनो दे दसे उन्दुथ'थोंसै आफा नों गोबां खस्थ' खालामनांबाय नों बांद्राय दासानसै आफा माबा मोनसे खालामगोन दे बे थफेरामाबो मानो डिस्टार्ब खालामबाय थायो होमबा आं मा राहा लाबावनानै थफेरामखौ जोंनि न'खरनिफ्राय गोजान खालामनो हाबावगोन आंखौ गोजान खालामनो होनबानो हाबाय बे बोहैथिया बे जोनोमाव बोहैथिया खालि आंनिल' दाथ' लामानि सु अरनाबो गैला होमबालाय मानोथो दाबो हाबा खालामाखैब्रा नोंलाय नङाब्ला इराद दाउजोंसो लाजासिगोनलै नों बेलाय मा खालामनो हादों आंखौलाय आरो बोहैथिया बे इराद दाउखौ मोजां मोनखायाब्रा बेनि खर' मेलेमाव खालि अरन बिथिंजाय अरनादि खंख्ला जाहैबाय हाखर सिङाव फबना दोनजाबाय बेखौ पात्ता गैया बियो र दा मोनायाव थांनानै खेबसे बिहैलायबावगोन आं बोहैथिखौ सानबेसे बे गोथै अरनखौ गोसोखांनानै थाबाय थाबावगोन बियो अनसुमै माबाफोर जादों नामा आदा अरन जोंनि बे हादानखौ साननैसोनि उनावनो एबेक्सन खालामफैसिगोननो सरकारा मा नों मा बुंदों बेफोरखौ बे हादाना सरकारनि हासोनो फैगोन सप्तायावनो आसाम सरकारा पुलिस लानानै जोंनि न'खरखौ सेफायफैसिगोन अब्ला जों बहा थानो आदा बेफोरबायदि बोरै जाथावगौ आदा जोंहा सोहोराव हाबो गैया आंनि आइ आरो आफाया सोरनिफ्राय दिनै गामियाव फैबाय सोहोराव गोबां खस्थ' खालामनानैबो मोनजायैनि थाखाय नाथाय दिनै आसाम सरकारा आरोबाव जोंनि हादानखौ सेफायनो नागिरबाय आदा अब्ला जों बहा थागोन आदा आफायाबोथ' बेमारिसो नों जेबो सिन्था खालामनाङा माबा मोनसे जागोन दे अनसुमै आं दं नोंसोर जेबो जिंगा दासि आरो दुखु खालामबाय थानाङा दुखु खालामबाय थायोब्ला थासारिया बांसिन गाज्रि जायो मिथिबाय अनसुमै आं माबा मोनसे सानगोन आदा अरन नों बेसे मोजां खास आं बुंनानै लानो हानायमोनब्ला आं दि नोंखौ बेसेबां मोजां मोनो नाथाय नोंनि गोसोआव सोरबा बोहैथि मुंनि सुबुङासो जाखांफैबाय थायो बेनिखायनो आं जेबो बुंनो हाया आदा अरन आच्छा आं दा मा खालामबावनांगौ जाखो फारसेथिं पुलिसफोरा आंखौ नागिरगासिनो फारसेथिं आसाम सरकारा आरो हादानखौ सेफायफैनो नागिरलायबाय बेयाव थानाय बर'फोरखौ होख्रांफैसिगोनलाय आं थाबैनो जांख्रिखां आफादनि नेहाथारिखौ लिंहराब्ला जानाय नंला इराद दाव दिनै मानो एसेबां सिरि नों है गोसोआ गाज्रि जानानै दं आंना सोरबा सिख्लाजों ब्रेकआप जालायबाय नामा मा सानो नों निजेरा आंखौ आंनि जिउआव सिख्लानि अनगा गोसो थोलायनायनि अनगा जेबो प्रब्लेम जाया नामा इरादाव औ होननानै बुंब्लाबो गाज्रि जानाय नङादां जेब्लानिफ्राय आं नोंखौ लोगो मोनदों अब्लानिफ्रायनो नोंहा इसेबां गोसो थोनाय सिख्ला दं जायनि थाखाय मालाबा सिख्लाफोरानो नांलाय गुलायो नोंनि थाखाय अब्ला नोंबो टेनसन जानांगौ जायो नङा होमबा उफ सानस्रि बे बाराव एसे बेलेग आंनि टेनसना माथो जादों मानो बुङा आइ आरो आफाया गावसोरनि बिजनेसखौ आंखौ मावनो खोन्थागासिनो दङ आरो जुदि आं बिजनेसाव आगान होयो अब्ला आंखौ हाबा खालामनो खोन्थाखागोन बेखौ लानानैनो नैबे इरागदावा टेनसन जागासिनो अब्लालाय हाबा जाबानो जाबायना हाबाखौलाय जानो गोसो जायो नाथाय गाव मोजां मोननाय सिख्लाजों नोंहालाय मेरला सिख्ला गोसो थोनाय दंखायोना बिसोरखौनो सोरबा सासेखौ हाबा खालामबानो जाबायना सानस्रि आं बिसोरखौ रावखौबो गोसो थोआ हाबा खालामनायाथ' गोजाननि बाथ्रा बिसोर आंनि दान्दिसे समनि दसेल'सो लोगो बिदि होननानै गासैबो सिख्लानि गोसोजों गेलेगोन नामा नों न' आं सिख्लाफोरनि गोसोजों गेलेयाखै सिख्लाफोरासो आंनि गोसोजों गेलेदों अब्ला आं मा खालामनो ममा अरनि खाथियाव फैयोब्लालाय गेलेखागोन नङा होमबा इरादाव बिदि होननानै नों सिरियास जाला होमबा सानबेसे बेफोरबायदि थानो नों जागोन गासैबो थिग जागोन मानो होनोब्ला आंनि जिउआवबो सासे जोबोद मोजां सिख्ला फैबाय मिथिबाय इरादाव आं मिथिखायो नों सोरखौ मोजां मोनो नों बोहैथिखौनो मोजां मोनो अब्ला आं नोंनि थांखिखौ मानो सेफायनानै होनो आं नोंखौ मोजां मोनो अराय गोसो सिङाव मोजां मोनबाय थागोन इरादाव नोंहा जुदि बोहैथिखौ लानानै मोजां मोननाय दङ अब्ला आं नोंनि डिसिसनखौ रेसपेक्ट खालामगोन थेवबो आं गोसो गोथारै अरायबो नोंखौनो मोजां मोनगोन इरादाव हाय लोगोफोर सानस'हायै एपिसोडआव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायबाय आरो गोबावजों भिडिअखौ लाबोनायनि थाखाय नोंथांमोननिसिम निमाहा बिनाय थाबाय एबारनिफ्राय नोंथांमोननि साखाथियाव सानस'हायै एपिसोडखौ लाबोबाय थासिगोन आरो लाब्रा एपिसोडखौ जेरै अनसायदों सानस'हायै गोसोखौबो अनसायगोन होननानै मिजिंथिबाय
अब्लालाय नेक्स्ट एपिसोडआव थाबैनो लोगो मोनसिगोन ना मा बुङो बन्धुफोर बाय बाय लाभ इउ ऑल